जों मोनथिगौ मिथिंगाखौ नायनानै मुहि हाबनाय मोजां मोननाय सुबुं बे बुहुमाव गैया होनबा जोंहा गोरोन्थि जागोन। नैबे जायगाया जाहैबाय बे बाक्सा ओनसोलनि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि बे मोनसे जायगा आरो बे जायगायाव बे बिल्डिंआनो जाहैबाय मोसा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननो जोङो दिनै स्पेसियलि मोनसे जुनि भिडिअ लाना फैदों आरो बे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन बे मानासनि गेजेरावनो थानाय मोसा रिजर्टनि नोंथां बबेनिफ्राय फैदों? आंथ' बे जायगानिनो मानासनि साखाथिनिनो आङो बेवहाय जों माने सानफ्रामबो जों बेरायनो फैयो। थ' बे मानासा जोंजों खाथि सोमोन्दो दं बे हिसाबै जों मानासनि जिब जुनारफोरखौ जों नायनो थाखाय मोनाबिलि समफ्राव दसे बेरायनो जों फैयो। थ' मानासआ नोंथांनि थाखाय स्पेसियलि माबे मोनसे जिनिसा बे मुहिथाव नोंथांनि थाखाय? बुंनो थाङोब्लाथ' बेहाय दा मानासआ अमा थावख्रिनि थाखायनो जोबोद मुंदांखा। लोगोसे आथिखालाव मानासाव गुबुनाव मोनि गोबां जिब जुनारफोरखौबो जों आथिखालाव नुनो मोनो आरो बुंनो थाङोब्ला गोबां दावबायारि बिथांमोना बुंनाय बायदिब्ला गोबां रिसार्च पार्सनफोरा बुंनाय बायदिब्ला मानास हाग्रायाव गोबां माने बायदि रोखोमनि दाउ माने बुहुत माने गुबुन जायगायाव जेरै हाग्रायाव नुनो मोना बेबायदि मानास हाग्रायाव नांनायनिख्रुइ बारा माने बायदि रोखोमनि दाउ जिब जुनारखौ नुनो मोनो होननानै जों खोनानो मोन्दों। थ' साबायखर थाबाय बिथांनिफ्राय मोन्थिना मोनबाय जोङो जे बिथाङा बे जायगायाव फैबायानो थायो। बेनि उनावहाय जोङो बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननो जोङो दिन्थिनो नागिरगोन बे मोसा रेस्टुरेन्टनि सिङावनो थानाय मोनसे गला बादि जिनि गला। बे जिनि गलाखौ सासे बायदेवा जोंनि आब'आ बेखौ सालायगासिनो दङ। जों बिथांनिफ्राय मोन्थिनो नागिरगोन बेयो नोंथांनि गला ना बले मोसानि गला बेयो? बे गलाया आंनिनो, नाथाय बेहाय गोजान हादोरनि मानसिफोरा फैनानै माने सुबुंफोरा फैनानै बे जोंनि बर' ड्रेसखौ मोजां मोननानै बिसोरो लाङो, बिनि थाखायनो आं बेखौ बेहाय माने फानफैयो। दा नोंथाङा बेसेसो समनिफ्राय बेखौ खामानिखौ मावबाय दं? आं बेखौ बारा गोबाव जायाखै माने थांनाय बोसोरनिफ्राय डिसेम्बर मासनिफ्रायसो बिनिफ्रायसो मावदों। दा एबार आरो गोदान जुरिफिनबाय। माने सम माने मिन्थियाखैमोन सिगाङो लाङो बायदि होननानै बे जोंनि ड्रेसखौ दाना सानसे दिनाखालि आं फानफैनानै बिसोर गेस्टफोरा लांनायनि थाखाय आं दा बिखौ जोंनि बर' ड्रेसखौ लाङो होननानै आं बिखौ फानफैनाय जादों। दा जोंना गेस्टफोरा आलासिफोरा माबे समाव बांसिन फैयो नोंथांनि जितु एक्सपिरियेन्सनिफ्राय रोंमोन्दांथिनिफ्राय मा बुंगोन? नभेम्बर टु मे। नोंथांनि मुङा? आंनि मुङा सुमित्रा गयारि। बबेनि? आं फालसिगुरि लांदांफारा गामिनि। डिस्ट्रिक्टआ बे बाक्सायानो गोग्लैयो? बाक्सा। थब्ला बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोना निस्सय मोनथिबाय बिथां आब'आ बे दखनानि जिथु दखानखौ बेबायदिहाय सालायगासिनो दङ। दा बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननो आङो दिन्थिनो नागिरगोन जोंनि नैबे रेस्टुरेन्टनि उनथिंजाय बा बे सिङाव मा दङ एसे आं दिन्थिनो नागिरगोन। थ' आं जेराव गसंना दङ आंनि उनथिंजाय निस्सय नोंथांमोना नुनो मोन्दों बेनो जाहैबाय दोंसे लामा। बे लामाया गोलाव बेबायदिनो थांदों आरो लोगोसे फारनै साइडथिंजाय समायना रमायना बिबार दङ नोंथांमोना नुनो मोन्दों। नोंथांनिफ्राय जों मोन्थिनो नागिरगोन नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? आं बिनिका स्टेफका, बेनि आं एसिस्टेन्ट मेनेजार मुसा जंगल रिट्रिटआवनो। थ' नोंथांमोननि बे नैबे मोसा जिथु बा रिट्रिट बे रेस्टुरेन्ट नङा जानो? बे एक्सुवेलि रेस्टुरेन्ट नङा, बे रिजर्ट मोनसे। ओमफ्राय लोगोसे रिजर्टजों लोगोसे रेस्टुरेन्टबो दङ। माबे इयाराव बे एस्टाब्लिश जानाय? एस्टाब्लिश जादों बे 2012आव जादों। बेसेबां एकड़ हाखौ बेयो काभार खालामनानै लादों? जोंना बे 25 बिगा दं, ओमफ्राय जेराव 12 पइन्ट सामथिं बे अकुपाइड काभार खालामना दङ, माखासेया जों प्लेन्टेसन खालामदों। थ' बेनि बिगोमाखौ नोंथाङा बुंगोन नामा? बेना LBS टुरिजम, बेहाय लाइक लवार बुक स्टल होननाय दङ, बेनि ग्रुप दङ, बे ग्रुपनि आरो बिसोर सानै। थ' नोंथांनि बे एक्सपिरियेन्सआव माने रोंमोन्दांथियाव नोंथाङा बेसेबां बोसोर जाखो बेयाव खामानि मावनो? आंना बे 3.5 इयार्स जाबाय बे मावनाया। अब्ला नोंथाङा बे 3.5 इयार्सआव गोबां माने गुबुनारि सुबुंफोर फैनायनि गोबां नोंथाङा रोंमोन्दांथि दङ। थ' बेनिफ्राय मा बुंनो सानगोन जे बबे जायगानिफ्राय बेवहाय दावबायनो फैयो? मेनलि सिजोनाव बाहेरानिफ्राय फैयो, लाइक बे मानियाव USA फोरनिफ्राय फैयो, बिदिनो मैया सानसे दाखालिनिफ्राय फैदों एसे ग्रुपनिफ्राय, आयारलेण्डनिफ्राय फैदों, जेनेबा ब्रिटिशनिफ्राय फैयो, जेनेबा सुइजारलेण्डनिफ्राय फैयो, माने लाइक माबानिफ्राय इउरपनिफ्राय दासिम फैयो। एन्ड लाइक मेनानो जाहैबाय जोंनि सिजोनाव फैनाया जेनेबा जोंनि इण्डियानि मानसिया बांसिन फैयो। एन्ड देन लाइक दा सिजोन जाबाय नालाय उइकेन्डआव जेनेबा क्राउड जायो, जोंनि लकेल गुवाहाटिनिफ्राय फैयो आरो बिदिनो आरो।
सिजनाव थ' साबायखर थाबाय बिथां एसिस्टेन्ट मेनेजार जों बेनि उनाव जोङो दिन्थिनो नागिरगोन जों बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोना बैथिंजाय नुहुरनाय बै न' बेवहाय मा दङ जों बेनि बागै जोङो बड'लेण्ड खौरांनो गासैनोबो जों दिन्थिनो नागिरगोन जोङो जाय खथायाव दा हाबनानै जोङो बेवहाय दङ बे खथाया जाबाय मोसा रिजर्टनि सिङाव थानाय बे रेस्टुरेन्ट आरो बे रेस्टुरेन्टाव समायना रमायना टेबोल नोंथांमोना नुनो मोन्दों मासि नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहायनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेवहाय जामु जाफैयो आरो बेयाव मा रोखोमनि जामु मोनो आरो बोरैहाय बेबायदि जामुखौ बिथांमोन होनाय जायो जों मोन्थिनो नाजागोन बेवहाय जोंजों लोगोसे दङ रेस्टुरेन्टनि नोंथाङा मा हिसाबै खामानि मावो बेवहाय सार्भिस हिसाबै मावो सार्भिस नोंथांखौ मा होनगोन ओरैनो जब हिसाबै वेटार वेटार आच्छा बेसेसो बोसोर जाखो आंनाव 2 बोसोर जाबाय 2 बोसोर जाबाय सार दा अब्ला बुंनो हागोन मा बेयाव मा रोखोमनि जामु मोनो सासे दं सार बेखौबो लायमोन केप्टेन बे मोसा रिजर्टआवनो नोंथांमोना बेनि सिङावहाय बेबायदिहाय गेलेग्रा मोनसे खुदियाफोरा गेलेग्रा मोनसे जायगा नोंथांमोना नुनो मोनगोन थ' आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरगोन बे जाहैबाय दिन्दांनाय जेराव खुदियाफोरा बेबायदि गेलेनो हागोन बेवहाय नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों मोनसे समायना मोनसे रमायना माने जोबोद गोजोन मोनसे बेवहाय थासारिखौ जों नुनो मोन्दों थ' बे समाव नोंथांमोना आंखौ नुनो मोन्दों बे जाबाय मोसा रिजर्टनि सिङाव थानाय बे गेलेग्रा मोनसे जायगा आरो बेवहायनो खुदियाफोरा बेबायदि दिन्दांनायाव गेलेनो हानाय मोनसे खाबु दङ